close till I get up. Time is barely on our side. खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरासा इउटिउब चेनेल जानाय गासैखौ बरायनो लाबाय दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों नैबे पबितरा वाइल्ड लाइफ सेंक्चुरिनि साखाथियावनो थानाय नैबे हैंगिं ब्रिज बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन बेयो जोबोद मोजां आरो बेवहाय थानानै गोबां गुबुन मानसिफोरा फैयोब्ला बे जायगायावनो सेल्फि लायो थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ दिन्थिगोन बेजों लोगोसेनो खाथियाव चिल्ड्रेन पार्क दङ लोगोसेनो बेजोंनो नैबे एलिफेन्ट राइड पइन्ट बेजों थाङोब्ला नोंथांमोना नैबे मैदेरजों गाखोनानै साफारि खालामनो हानाय नैबे पबितरा वाइल्ड लाइफ सेंक्चुरियाव नोंथांमोना बेजों थांनानैनो गाखोनो हागोन थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं दिनैनि भिडिअनि गेजेरजों नैबेखौ दिन्थिनो नागिरदों नैबे ब्रिजखौ हैंगिं ब्रिजखौ थ' नायदो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव बेखौ दिन्थिगोन बे ब्रिजखौ हादुक हैंगिं ब्रिज होननानै बुंनाय जायो बेवहाय दा लोड केपासिटिया 1.5 टन बेवहाय लोड केपासिटि आरो लोगोसेनो बेवहाय बेनि जे डिस्टेन्स बे हैंगिं ब्रिजनि डिस्टेन्सआ गासै 90 मिटार बेनि डिस्टेन्सआ लोगोसेनो बेवहाय बेनि सिङाव नाव जावफैयो जोबोद मोजां थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो बे हैंगिं ब्रिजखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go through the wastelands, through the highways, and on we'll go. See the horizon, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. बैखै नुहुरनाय जे जायगा बेनो पबितरा आरो लोगोसेनो बेहाय एलिफेन्ट साफारि बै नुहुरनाय मैदेरा नोंथाङानो बे नुदों मैदेरखौ बे एलिफेन्ट साफारि बेजों खालामनो हायो बे जोबोद समायना नोंथांमोनाबो जुदि फैयोब्ला बेवहाय पिकचार लानो हागोन लोगोसेनो बेवहाय बेनि नेचारेल खायसे नुथायफोरखौ नोंथांमोना नायनानै गोजोननाय मोनगोन आंबो फैनानै गोजोनदों बेवहाय जोङो फेमिलि फैदों थ' नोंथांमोननो आङो बिथांमोनखौबो दिन्थिगोन थ' नायबाय थादों लोगोफोर नोंथांमोननो आङो बेनि नुथायफोरखौ दिन्थिगासिनो पबितरा हादुक हैंगिं ब्रिज जोङो फेमिलि ट्रिप बायदि बेवहाय फैदों लोगोसे दङ गुमै राजे बसुमतारी बिथाङा दङ हाय खेबसेबो नुग्रा थ' बिराद एक्साइटेड बे जायगाखौ नायनो थाखाय जोंहाय दङ एलिफेन्ट राइडिं पइन्ट बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नाजागोन बेवहाय गोबां गुबुन जायगानिफ्राय बे जायगायाव फैयो थ' मावदों एसे ब्रिजआ एसे गिनाय मोनदों आरोना बे लोरोग थोरोग बे मावनाय जादों गोबां मानसि थाबायोब्ला बे मावो 1.5 टनल' बे उजन बेवहाय दिखांनो हायो थ' नायनि बेसेबां Turns to sun rays, and on we'll go through the wastelands, through the highways, and on we'll लोगोफोर नोंथांमोनाबो बे जायगायाव फैनानै बेखौ नायफै जोबोद मोजां बियो नैबे ब्रिज बिराद गिदिर दांना नायनि नों बिराद गिदिर बियो माने गिदिर जाहोनांगोन ना गोलैगोन मा नायनो जोबोद मोजां आंथ' बारा मिथिनाय नङा बेखौ मानि थाखाय होनाय जादों थेवब्लाबो नायनानै मोजां मोनो फैनानै एसे इन्टारेस्ट मोनो मानोना बिदि बायदि जायगाफोरखौ नोङो गुबुन जायगाफोराव थाङो सुबुंफोरा नायनो नाथाय बेवहाय नोंथांमोनाबो जुदि फैयोब्ला बेखौ नायनो हागोन आरो फान खालामनो हागोन दा एलिफेन्ट राइडिं जे पइन्ट बे जायगायाव आं थांनो गोसोमोन नाथाय एसे बेवहाय जानो हागौ दा समा बाबेनबाय जायनि थाखाय बे नैबे एलिफेन्ट राइडिं पइन्टखौ दा दोनथ'नाय जाबाय थ' नोंथांमोना फैयोब्ला बेवहाय गाखोनो हागोन नाथाय आङो जिहेतु टाइमा
नैबे समाव गोबाव जाबाय जायनि थाखाय आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो हानाय नंलिया आंजों लोगोसे भागिनाबो दंफायो मा नामलाय नोंना जे नामखौ खोन्था नाम हिरिस बसुमतारी दा हिरिस बसुमतारीयाबो दङ दा नायनानै माबायदि मोनदों हिरिस जायगाखौ नायनानै मोजां मोनदों ना दे बुंदो मोजां मोनदों मोजां मोनदो थ' खेबसे नाय स्माइल खालाम खेबसे हाय हा गुड बे जायगाजों हाबनानै नैबे एलिफेन्ट राइड पइन्ट बेथिंनो थांनो हायो नाथाय बेवहाय माखासे जाहोननि थाखाय बेखौ बन्द खालामनाय जादों हयथ' बेवहाय दा समा एसे गोबाव जानायनि जुनै जानो हागौ बेखौ बन्द खालामदों आरो बेवहाय जोंहानि बैनाय दङ थ' बिथांमोनजों रायलायनो आं एसे थ' बैनाय सेल्फি फट' লৈ আছে আৰু এইটো মোৰ ভণ্টি হয় আৰু এইটো মোৰ কি হয় কি হ'ব কোৰালি নে কি হয় बैनाय হয় बैनाय और ये बैनाय है बैनाय फटो हि करेছে बैनाय हाई दिया एक बार हाई दिया भन्टी है और ये मोर बाइदेव है ए आंनि भागिना ए दय रायलायखांबायना जोङो तो बे जायगायाव नोंथाङाबो जुदि फैयोब्ला सेल्फिखौथ' लाथार लोगोसेनो भिडिअबो खालामलां आरो गुबुननोबो नोंथांमोना दिन्थि And I guess in a way you do. Holding my breath, unraveling emotions. I need some space to think this through. Mo장 na, Hagin? Deh. Bah, biar gozo sampai sama kita. Hayen. Wah. Wait so you won't see, 'cause the pain is in my eyes. Feels like I could break it any moment and shatter your insides. If you feel my mind, call me all night long. Try to give you to लोगोफोर नोंथांमोना बे जायगायाव जुदि फैयोब्ला नैबे हेंगिं ब्रिजआव नोंथाङा गाखो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो नैबे हेंगिं ब्रिजखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिबाय नोंथांमोनाबो गाखोफै बे जायगायाव सेल्फि लाफै नोंथाङा चिल्ड्रेन पार्कआवबो गथ'फोर लाबोब्ला बेवहाय नोंथाङा गेलेहोनो हागोन थ' लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसै नोंथांमोनाबो बे जायगायाव फैयोब्ला बेयाव नोंथाङा हाबफैनो हागोन बेफोर गासैबो अफिस गोजा बेयाव नैबे पबितरा वाइल्ड लाइफ सेंक्चुरिनि गासै बेवहाय अफिस नोंथांमोना नुनो मोनदों बे अफिस नोंथांमोना बे जायगायाव फैयोब्ला माने पबितरा सिङाव हाबनोब्ला नैबेहाय नोंथाङा हाबनानै टिकेट लानांगौ थ' लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसै उननि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मिजिंथिबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय